Hello guys, नै दिनै गोदान ब्लग फैलायबाय। जों दा थांगोन वेस्ट बेंगलाव। वेस्ट बेंगल बारबिसायाव कालि फुजा जागासिनो दं दा। 15 दिन जायो बाव बोसोरे। बेयावनो एसे बेरायनोसै। रुम मालिक बाजैमोनहा फेमिलि थांगोन नालाय। लिंफानायखाय थांफानोसै। नायलांदो गाइसमोन भिडिअखौ जोबजासिम। फाइनालि दा बारबिसा सफैबाय नै। बिराद मानसि जाखागोन बे मेलाया। बिराद साजायजों मालाय गेटावबो नै जों थिमाथि डिस्क' लाइटजों बिराद मानसिखानो हाबजेनबाय जोङो। नै मन्दिरा बिमा कालिया नै 12 हातखानो गोजौआनो, ओंखायनो 12 हात कालि होनो। बोसोरे जायो बियो 15 दिन। नै दा मेला सिङाव हाबबाय जोङो। बिराद मानसिखा। नोरै स्टेज दङ नै। सोरनो थुसि गिलास नांगौनो बिराद मोजां मोजां फानो बाव। सानबासो दंबावो मेलानि देटआ जोबनांगौआ। बिबारा बिराद मोजां मोजां नै, नांगौबा लांफैदो। नैबाव सित्रहाट मोसानाय, नै बैथिं बाइक कार सालायनाय राउन्ड गिदिंनाय। नैबे गोजौखौ गाखोनो टिकेट दानबाय जोङो। नानिजों आंजों गाखोनोसै। नै आंखौ गाखोनो लिंग्राया गावहा गिबावो ओमफ्राय नानिया। नायदो बिराद दोबै दोबै मानसिखानो। मा गाखोनो गासिबो दंजोबो नै। बिराद मानसि नायदो गाहायाव आयौ। नै बे दाब्बायाव लान्च खालामलांसै, मोनाबाय नालाय। बिराद मोजां साजायखानाय नै, हरबो थायो बाव। सोर जाफैनो गोसो बिराद गोथाव गोथाव सङो बाव जाफैनो हागोन। नै एक्सट्रा रुमबो लाबाय, बिराद स्टेन्डार्डखा रुमा। बावनो जानोसै ओंखामा। हनै जासुलि मेदामा। दाब्बानि प्राइस मा जायो नै बाव लिस्ट दंजोबो। ओंखाम जानोसै दा। ओंखाम जानोसै ओंखाम। नै आयं जासुलिया।
아래다 나오나? 감사한테 감. 네, 아용자 수리야. 자, 보자. 진짜 잘한다 어디야? 진짜 아래다 나오나? 감사한테 감. 네, 아용자 수리야. 자, 보자. 진짜 잘한다 어디야? 진짜 아래다 나오나?